ओजोंबा आइनिया मा खबर मोजाङै दंना गैयाबा आंखौबा आइया गोसोखाङोना खाङा आं मिथिया नाथाय आङो जोबोद गोसोखांबाय थायो अनजालु आदाया आंखौ लाखिनायखायसो नङाबा आं अबाव थांगौमोन अबाव थागौमोन अनजालु आदायाबो आंखौ सनाथि आब'नि महरजों गोरोबनायखायसो लाखिदों नङाबाथ' बिबो आंखौ लाखिनाय नङामोन आं अबाव थांगौमोन देनाय गोसथोनायाबो आंखौ धोखा होदों आंनि जिउआ ओरैबायदि गाज्रि माने सानबाथाय आं फाग्लि रोखोमसो मोनना लायो जेब्ला आं उन्दैमोन अब्ला आइया आंखौ एसेबां अनखायोमोन गाव जानो गारैबो गावनि भागोखौनो आंनो होयोमोन माबा माबि जाबाथाय नाथाय आदाया न'आव फैनाय लोगो लोगोनो आइया आंखौ सैया जालांबाय मा एसे अन्थाइ बिखानि मानसि आइयाबो उन्दैनिफ्राय एसेबां गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय फिसालाया गिदिंना फैनाय लोगो लोगोनो आंखौ नांला जाबाय आंखौ गारनो हाबाय आइया आं बावलांनो सानोलै थेवब्लाबो बावलांनो हाया आंनि आइ आफा असेयाबा दा सोरो थांनानैबा दंना गैया बे बुहुमाव आं जोबोद मोनथिनो लुबैयो आंनि आइ आफाया अबेनिमार आं सोंगोन आं आइनियाव सोंगोन आंखौ अबेनिफ्राय फिसिनो लाबोनायमोन होननानै आं सानसेबाबो सोंगोन थांनानैबाबो आं अनजालु आदाखौ लानानै सोंहैगोन आंखौ अबेनिफ्राय लाबोनायमोन होननानै आङो आंनि आइ आफा असेखौ जोबोद नायनो गोसो जेथिंबो टेनसनानो मानो जोबा आरो अनजालु आदा आरो लाइमोन बाजैनि खबराबा मा जाखो लाइमोन बाजैयाबा आदाखौ निमाहा होदोंना होआखै एबारो लाइमोन बाजैया आदाखौ निमाहा होबा हामगौमोन माबा जाखो दा आं बोरैबासो मोनबाय दङ र' गोसोखौनो आगै अम्बिकी आदा नोङो हारसिं लाइमोन बाजैया अबाव लाइमोन बाजैया फैयासै नामा गैया आगै अम्बिकी आङो एसेबां निमाहा बिबाय गैया थेवब्लाबो बियो फैया नांला आंनोबो आं खोनानाय बायदिब्ला लाइमोननिया गुबुन सेंग्रा गोसथोनाय दङनो मा लाइमोन बाजैया गोसथोनाय दङ औ आगै अम्बिकी गोसथोनाय थानायखायनोथ' बियो आंजों फैया आं दासो बुजि मोनबाय नङाबा बियो आंजों फैगौमोनथ' गोसथोनाय थानायखायथ' बिहा गाजा मालायबा मोजां मोननाय सेंग्राया हाबा खालामना लांगोन खोना अबाव आरो आंजों फैनो थांथो आंनोबो नांला जुदि लाइमोना मालाबाफोर आंजों फैफिननो नागिरबावो आं खिन्थु लाइफआव बिखौ लाबोला मानो होनबा आं आबै बुंनाय हिनजावखौनो हाबा खालामनोसै आरो ओरैबायदि माने लेभेल जाबाय ओरैबायदि गाजा जाबाय लाइमोना आंखौ ओरैबायदि इगनर खालामो मा बुंबावनो बेनिखायनो नांला आंनोबो थाथोसै नेया नङा गोबाव सम नेबायमोन आं लाइमोनखौ थेवब्लाबो माने बियो आंजों फैमारासै नांला आंनोबो मा जाबावनो दे फैलाबालाय आरो माथो खालामबावनो नंमारगौ दे आदाया नेया नङा गोबाव सम नेबाय थेवब्लाबो बाजैया फैमारासै बै आबै बुंनाय हिनजावखौनो हाबा खालामथोसै दे आरो मोजांबोनो थेवब्लाबो आदाया लाइमोन बाजैखौनो लाबोनो गोसोथारमोन दा आदाया लाबोनो गोसोबा मा जानो लाइमोन बाजैयानो एसेबो बुजिनो नाजायाबा आइदै खर'आसो सासोबायलै बाथ्राफोरखौ सानै आंनि जिउआबो माबायसि माथा गरमसो मोनलाय लांबाय आं बे फाफियाबो फैनानै आंखौ टेनसन होफैयो मानो फैयो बियो खेबसे होनबाथाय बुजि मोना नामा मा खेबसे एथ' एसेबां बार बुंबाय आं नोंजों थांला होननानै थेवब्लाबो मानो बुजिया मानो फैबाय थायो बिनि फाफि मोखांखौ मानो देखायनो फैबाय थायो बाथ्राफोरखौ सानैनो माथा गरम मोनलाय लांबाय आं बे साननैसोआ एसे मोजाङै दंथ'योमोन नाथाय बे फाफिया फैना होनानै आंखौ आरो टेनसन होलायबाय लाइमोन आब' मा जादों खर' सादों बिबारि नोंनियाव मेन्ट'प्लासफोर दङ ना खर'आव फोनना लागोमोन खर'खौनो बेसेबा सानाय मोन्दों आं बेसेबा गुदुंबो मोन्दों गिदिंहांदोंबो एसे आब' नोङो बांद्राय टेनसन खालामदों खोना औलै बिबारि औ आं एसे मोजां थाबानो बे फाफिया आंखौ मानो लांनो फैयो बे फाफि मोखांखौ मानो दिन्थिनो फैयो बियो ओइ बार बुंनांगौ बेखौ आं निमाहा होनो हाया होननानै मा फाग्ला नामाय बे मानसिया बिबारि
आं माबा अनजालुखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाला। मानसिफ्राथ' दा आंखौसो गाज्रि मोनो, आंखौसो गाज्रि सानो खोना। नाथाय आंसो मिथिगौ बिखौदि आं मानो निमाहा होनो हायाखै दाहालागै। जै दिनखालि सनाथि आगैया थैदोंमोन आं बै सानखालिनो कसम जाखाना बुंखादोंमोन आं अनजालुखौ थैनायालागै निमाहा होनो हाला होननानै, निमाहा होआ होननानै। जोंसो मिथिगौ माबायदि सहायना थादोंमोन। बिबार बायसिमोन बिनानावा, बै बिनानावखौनो बियो थैनायावबो नायनो फैयासै। आरो बेमार जानायावबो थाइसेबो फैसा होआखैमोन। सानसेखालिथ' बा फैसा सोनानैनो होआखै, बेखौनो 8,000 सोदों होननानै थगायलायदों आरो। ओरैबायदिमोन बे मानसिया। बिनानावा एसेबां गाख्रबाय थायोमोन आदाखौ नायनो, आदाखौ लिंहर होननानै। रावबो फन खालामनानै लिंहरलायोमोन, थेवब्लाबो बियो फैयासै। सोर हिनजावखौ गोसथोनानै एसेबां फाग्ला जादोंमोन बियो। ओरैबायदि खालामदोंमोन जोंफोरखौ बियो सानसे समाव, आं मालाबाबो बावनो हाया। बेफोरबायदि मानसिजों आं थांनो, संसार जाफिननो हाया आङो। मानसिफोरालाय मा बुजि मोननो, दाथ' मानसिफोरा आंखौसो बुंगोन। आरो नुदोंना आंखौ जाबायदिसो खालामखायो, आंना मालाय सोरबा गोसथोनाय दङनो। सोर फाग्ला खिन्थानाय? गावगायासो बानायना बुंदों, गावगाया गुन्दाखायनो आंखौबो गुन्दै सानदों नामा बियो। दे आब' बारा टेनसन खालामबाय थानाङा, खर'फोरखौ गुदुं खालामला लाबाय थानांला। एबारनिफ्राय अनजालु गुमैया फैमारनाय नंला खोनादे। गुमै होननाङा बै पापिखौ, बियो आंनि हौवा नंला। दे जागोन दे, दिननिफ्राय बुंला दे। आइदै हाला आं खर'खौ बिबारै, दसे उन्दुथ'नोसै आं। माइबारफोर फोननाय दङबा लाबोलै, फोनना थानोसै आं खर'आव। र' लायनि। आइदै सोरनि ओंखाम जानाय थोरसि बियो? बे बिहामजोआ मा खालामबाय दं नुवाखै नामा? आयु थख्रा गियान गैमारा बे बिहामजोआ। नङा, ओंखामखौ जाखांनाय लोगो लोगोनो साफा खालामनानै थोरसि सुना दोननांगौ होननानै गियान गैमारा बियो? जायानो जायाखै मानो, बियो सुना दोननांगौ ना, साफा खालामना दोननांगौ। ओरैनो बिहामजो जागादों नामा इयोलै? खालि उन्दुबाय थानोल' गोसो। प्रेगनेन्ट जानायखाय जोबोद गिदिर मानसि सानना लादों दे बियो। प्रेगनेन्ट जाबानोखि सोरबा खामानि मावनो हाया नामा? हा? जोंलाय माथो खालामोमोन सिगाङो? ना सारोमोन, दिंखि देयोमोन, माइ गायोमोन, खोथिया फुयोमोन, मामोन जोङो? हा? बिहा आरो थोरसि गंसेखौनो सुनो हाया। माबायदि बिहामजो मालाय, गियान गैमारा बे, गियानानो गैथारा एसेबो। खालि उन्दुनायल'थार। र' बुंहैनि र' एसे। आंहा आरो रागा जोंबाथाय गाज्रिलै, धैर्य लाखिनो हाया आङो। अबाव थांदों बियो? उन्दुनो थांमारदों बियो, उन्दुनो। ना आंखौसो सुथो होननानै दोनदों नामा इलाय? दसे लेवरा सुगोन आङो। बिहामजो थानायनि उनावबो आंलाय मा दरखार नांदों सुनो? नोंखौ माबा ओरैनो दाबोदों नामा? हा? बिहामजो! ओइ बिहामजो! अबाव माथो होनो दे, खोनाबानोखि खोनायै रखमसो थाफ्लायो। खामानि थिनजानो गिनानै खोनायै रखम थाफ्लायो आरो। ओइ बिहामजो! गैया बेथो माथोरा, र' रुमावनो थांनि आं। दानो आंनि बिजावजालिया मोनफैबाथाय आंखौसो बेसेबा लाजि फोनांगोन मालाय, बिसोरा खथ'क साफा, खथ'क डिसिप्लिनाव दोनो न'फोरखौ। जोंना नयसो बादुलि गोजा, फिसाजोआथ' बादुलियानो नै, बिहामजोआबो माबा मावनो नागिरा। गावलाय मा खालामबाय दङ आंबो नायहैनि। मा? अनजालु गुमैया लाइमोन आब'खौ लांनो फैबावदोंमोन? औ। ओमफ्राय मा लाइमोन आब'आ मा बुंनाय? लाइमोन आब'आ आरो मा निमाहाखौनो होनो हायानो माथो। मा बुंबावनो बिसोरखौ आरो। बै अनजालु गुमैयाबो दासो फस्थायदों। औ फस्थायदों, जोबोद फस्थायथारदों बियो। थेवब्लाबो एबार बुंदों माथो नांला होननानै। एबारनिफ्राय फैला खोना होमबा? ओहो, एबारनिफ्राय मालाय लांनो फैलानो। मा बुंबानो दा, लाइमोन आब'आबो दुखु मोनथारदोंमोन ना, बेनिखायनो निमाहा होनो हायाखै खोना। थेवब्लाबो अनजालु गुमैखौबो बोरैबा मोनखाङो आङो। निमाहा बिफैबाय थायोना, सम सम सानो आङो लाइमोन आब'आ निमाहा होबाबो जासै आरो होननानै। औ आंबो सानो साननायालाय, लाइमोन आब'आ अनजालु गुमैखौ खेबसेखिनिखौ निमाहा होनो हागौमोन होननानै। नाथाय आरो सम सम सानो, सानसे समाव ओरैबायदि दुखु होदोंमोन लाइमोन आब'मोनखौ। बेनोथ'। ओमफ्राय दा लाइमोन आब'आलाय माथो खालामदों? उन्दुना दङ, मानसिया टेनसन जादों खोना। दे माथो बुंबावनो आरो, बारा टेनसन खालामबाय थानो होनाङा। दे होमबा लाखिथ'नोसै। दे। सोर मा जादों? माबालै, नोंनो आङो खिन्थाखै न'? माबा खिन्थाखै दा नोङो? नोङो लाइमोन आब'खौ हाबा जानाय होननानै मिथिया न'? मा? लाइमोना हाबा जानायसो नामा? औ, आं नोंनो खिन्थानोनो बावदोंमोन, नोंबो आरो सोङाखैना?
हे आंलाय बेखौ सिख्लासो सानबाय दंमोन। गैया बिनिया हौवाया गाज्रिथारमोनलै ओमफ्राय दा बियो हौवाखौ गारनानै जोंहानाव थाफैदों आरो बेनिखायनोथ' गोलाव काहिनि दङलै माने गुमैया सिगाङो बेलेग जायगायाव खामानि मावनो थाङोमोन ना ओमफ्राय सिख्ला सासे मोजां मोनदोंमोननो फाग्ला रखम ओमफ्राय बे सिख्लानि थाखाय न'आवबो फैया जादोंमोन न'नि बेमारि बिनानावखौबो खबर लाया फनबो हरा फैसाबो हरा बहुद काहिनिलै बिनानावा थैनायावबो नायनो फैयासै आरो बेलाय खबरानो गैयामोन बेनिखायनो लाइमोनाबो जोबोद रागा जोङो दाबो निमाहा होनो हायाखै बियो दा निमाहा बिफैबाय थायो गुमैया लांनो फैबाय थायो थेवब्लाबो आब'आ थाङा। आं सानथाराखैमोन दे नोंसानि लाइमोनाबोखौ हाबा जानाय होननानै। जाबायमोन मा बुंबावनो बिसोरनि काहिनि बिना बिफायाबो थिग नङामोन दासो एसे मोजां जाबाय दादिया। ओमफ्राय दा हौवाया लांनो फैबाय थायो आरो दासो फस्थायदों खोना? औलै दासो फस्थायदों बिबो खोबसो हिनजाव थाखानायनि उनावबो गुबुन सिख्लाजों लाइन मारिग्रा फाग्लासो खोना। मा मोनो मानसिफोरा हाबा जाखांनायनि उनावबो आरो गुबुन सिख्ला सेंग्रा है आं बिदिखौ मोजां मोनालै आं गावबो बिदि नङा। औलै मा जाखोथाय मानसिफोरानो फाग्ला फाग्लिसो जाजोब्बाय खोना। बिदिखौनो बुंनांसिगोन। बिहामजो औ मायै आयै बै डाइनिं टेबोलाव सोरनि ओंखाम जानाय थोरसि साफाबो खालामाखै थोरसिखौबो सुना दोनाखै। माबा सनिया आगैया जादोंमोन खोना। हा मानोथ' साफा खालामना दोनाखै डाइनिं टेबोलखौ ओंखाम गोजा ओंखाम खालाय गोजा आरो थोरसिखौबो मानो सुना दोनाखै? एसे डिसिप्लिनाव थानांगौ मानसिया मोनथिबाय बिहामजो। सुहैगोन र' आं सुनो सानखादोंमोन। हा सानदोंबालाय मानोथ' एथ'ग्रा गोबाव लागि थानाय दहायनो नुदों आङो। बे सनियाखौलाय मोनथिखागौआनो माथो सुवा होननानै खमसे खम नोंथ' सुना दोननांगौ ना नुनाय लोगो लोगोनो। दानो सोरबाफोर आलासि फैनानै नुबा मा जागौमोन देनाय मा सानगौमोन एथ'ग्रा खाराब होननानै सानगौमोन ना। बे सनियायाबो गाव जानाय थोरसिखौबो सुना दोननो हाया होमबा? बेखौलाय मोनथिखागौआनो माथो बादुलि होननानै बेखौ लामा नायबाय थाबा जायो नामा? बिहामजोआ नुदों सुना दोननांगौ। बे थोरसि गंसे गिलास गंसे खुरै गंसेखौनो सुनो बाबा मा जानो देनाय नोंसोरजोंबो थै सनमानसो जाना होगोनलाय नोंसोरो बेथो।